हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे बे चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनो सिगां थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना नायब्ला बुजिगोन आरोखि लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा दिनै भिडिअआनो जाहैबाय जोंहा लोगोफोर दायो जोंहा ससियेल मिडिया फेसबुक पेज आरो इउटुबफ्राव जोंहा माखासे भाइरेल जानाय भिडिअ जों बेखौ नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोनाबो नुखांबाय जानांगौ। दा थेवब्लाबो आं बिनि सायावहाय भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना बिसोर मानसिखौ सिनायो नामा? सिनायोबा अननानै खिन्थाहरदो लोगोफोर। कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर, आं मिथिनो लुबैदों बे बिथांमोना सोर, हौवाया सोर आरो हिन्जावा सोर नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा ससियेल मिडियाआवहाय गोसारनायखौ आं नुनो मोनबाय थादों लोगोफोर। दा नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर, नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ सिनायोबा खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नायनानैहाय। दायो नोंथांमोना नुबाय नङा होमबा लोगोफोर, नैबे आंनि ससे क्लिप्स भिडिअ खिन्थानायखौहाय। दा नोंथांमोना सिनायो नामा लोगोफोर? सिनायोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय, सोरबाफोर सिनायो खोमा नङा होमबा लोगोफोर। दा बेखौ बुंनो सानो आरोखि फंनैसोब्लाबो लोगोफोर। दा बेवहाय जोंहा जोंनि माखासे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरबायदिजोंनो जोंना गब'जोबनानै थासिगोन नामा गोदोनानैहाय। माखासे खालि भाइरेल खालि भाइरेलल' नुगासिनो नङा होमबा लोगोफोर। दा मा जानो सानमारदों जोंनि बे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा? दा बेवहाय गाव गावनि बिमा बिफा गासै गावनि जाथि खुरमा हारिनि माखासे जोंहा मान सनमान सेस थाङो आरो जाथिया जोंहा बखिजायो नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय जोंहा गुबुन हारिफ्राथ' जोंखौ गिलु फालु नुखाबाय आरो गुबुन हारिजोंना गिलु फालु माखासे जिनिसा जोंहा गोबां बाहायजाबाय। सोरबा हिन्जावफोरखौ लानानै खारजानाय आरो सोरबा रेप खालामजानानै बुथारजानाय नङा होमबा लोगोफोर। दा बेफोरनो सोलायाखै दासिमबो। दा बेनिखायनो जोंहा सोलायनोब्ला गावनि गोसोआवसो आरोखि, बहाय सोरबा बुजायनाय सोरबा मानायजोंहाय बे रावखौबो गोसो सोलायहोनो हाखाया। गावनि गोसोआ थिगब्लासो गाव थिग जानो हागोन नङा होमबा लोगोफोर। दा बेनो। दा आं दिनैनि भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर। दा नोंथांमोना सिनायबा अननानै कमेन्टनि गेजेरजों हरबानो जाबाय लोगोफोर। दा आंनि बे चेनेलाथ' गोदानसो लोगोफोर, जे बे चेनेला आंना आगय जन'बे ब्रह्म चेनेल दंमोन। दा बे हेक जाबाय आंना मानिबा खारनावहाय। दा बेखौ आं रिकभार खालामनो हाफिनाखिसै लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे आंनि जे बे चेनेलखौनो हाजासे आगयनि सिगांनि जन'बे ब्रह्म इउटुब चेनेलखौ हेफाजाब होनाय बायदि बे चेनेलखौबो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायबाय लोगोफोर। दा जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर आरो खाथिनि बेल आइकनखौ अलाव होनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।